खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 17 जानुवारि 2021 रबिबारखालि सानसेनि बरादखौ लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनि लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ गोबां गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै मान मोनगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। मोनफ्रोमबो बिथिङाव मोजां फिथाइ मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। सुथुरखौ फेजेननो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। बयजोंबो अनसायजागोन आरो गोरोबनो रोंगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गाहाम साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। बिसि फिसायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। जायखि खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। कन्या राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानायनि गोनांथि दङ। न'खराव अनलायनायनि आंखाल फैगोन। सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। समाजाव मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। सोरबा लोगोआ जेंनायाव खोख्लैनो नाजागोन। माबा मोनसे बेसेन गोसा मुवा गोमाजानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम।
तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन जेनिबो आंखाल जानाय नङा नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गाव गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनोबो हागोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंसारगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव गोबां मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोनि साननाया देबार नांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायैनि गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन रांखावरियाव मोजां आयआ बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा लोमजानाय मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब लानांगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हायोब्लाबो गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ गोबां आला खाला मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा गाज्रि खौरां मोननो हागौ समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोननायनि खाबु जागोन देहाया मोजाङै थागोन नखराव एना एनि फैनो हागौ गुबुननि हेफाजाब लानांगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन सांग्रां जानाया गाहाम लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर उसुखुथु आरो आला खाला मोनगोन मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव गोबां मान मोनगोन बयजोंबो अनजागोन गोसोआव मोजां साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां नखराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन दिनैनि राशि परिथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।